मेट्चआव देरहाना बोरै नांदों? बिराद गोजोननाय मोनदों जोङो बिराद क्वार्टार फाइनालनिफ्रायनो खस्थ' खालामदों जोंनि टीमा माने फाइनालखौ जों गेलेगोन होननानै बिराद आसा खालामनानै खस्थ' खालामदों क्वार्टार देरहाबाय सेमि फाइनालखौबो देरहाबाय ओमफ्राय फाइनालाव जोङो फाइनालि टीम जानो हाबाय बिराद खस्थ'नि गेजेरजों मानोना जोंनि टीम वार्कआ प्लेयारफ्रा आंनि बिथां लोगोमोनहा बिराद खस्थ' खालामदों देरहानायनि थाखाय एगेन्स्ट टीमाथ' गोरलै नङामोन मोजांमोन बिसिना लास्टआव एसे स्टेमिनार खम जाबाय एक्सट्रा टाइमावहाय जोंना एसे स्टेमिनार बारा बेयाव जों देरहाबाय आरो बे अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टखौ नोंथांमोना मा बुंनो नागिरो? मोजां मोनदों बे अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय नेक्स्टआव जाहाथे बिदिनो सालायलांबाय थायो बेखौनो जों मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ माने रिकुवेस्ट खालामबावबाय माने खेलाया जाहाथे कन्टिनिउ जाबाय थायो बे सेम खेलाया आरो